एडिसि चौमारि दाति दाति खलायनायनि फासिं नाहारे आइपिएफ टिमटा सांगरं सालो हास्ते फानि थानि सानमुं बलाया फलाख्या कोरोना बेमार जपरमा बाय मथागै तनि जाखा एडिसि चौमारि तै तालसिनि जरा रमै एडिसि नाइकल फानि बारजाया फरजाखा हापांनि फासिं तै एडिसि नाइकलनानि बारजाया फरजाकपनि जरा खाजा पुंयासिनि न एडिसि चौमारि खलाय मानखे बेलायनो जासुकनाय तामनि हिंगे एडिसि हामग्रायनि बागै खलायथै सामुंर उकलुक उसुरै तंगलाक तै फाने एडिसि चौमारिवा बीजेपी आईपीएफ ती कथाजाक हापा थांसा हायकेबा जुदा जुदा के फानो चौमारि बातलै मानो हनि बसाका भाइस प्रेसिडेंट बरजलाल देबबर्मा 3 तारिख सेप्टेम्बर 2020 जों दिनर त्रिपुरा हास्टेलनि गतर बारलाखा रायजोपाल बाय बक्समान्या खायगा এবং जोंबोना डेपुटेशन होता बे डेपुटेशन जोंबोना बखायगा जेताबो थानाय 18 तारिख मेनि सिमी और सिनी जिला परिषद प्रशासन नियुक्त खायगा म नियुक्त खाय माने बिनि मेयर पता 6 मासि दा बागै जों नखा अमनि बिसिङो जों निर्वाचन खायहांगाय भोट नायहांगाय दिनै समस्त एडिसिया राजानि उन्नयनमूलक सामुं दाबो मथाक जाख्रिङै दंखा ओंखाय आबनि बागैनो जों दिनै हास्ते हापांनो मखं साका जे दायथि दायथि अमनि बिसिङो যদি निर्वाचन खायहांगाय भोट खायहांगाय खुब जाखुबनाय এবং दिनै एडिसि एरियानि सामुं हुमुंरक दायथि दायथिखे अग्रसरनाय अर्थात बसखांदि गावनाय अन्यदिके जोंङो ताबुक दिनै कोनो पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ गै इलेक्टेड कोनो रिप्रेजेन्टेटिभ गै आबन बागै सामुं हुमुंरक गाहामखै ताङै मिया जेहेतु सारा भारतबर्ष एमनकि पृथ्वीयावनो पेन्डेमिक नुइ दङ अमनि बिसिङावनो भारतनि निर्वाचन कमिशन म गाइडलाइन रैखा निनि स्थानीय निर्वाचन फानंथों निनि पुरसभा निर्वाचन फानंथों निनि विधानसभा निर्वाचन फानंथों किंबा अमनि बिसिङाव दङ साधारण निर्वाचन जरि दंखा किंबा उपनिर्वाचन दंखा किन्तु निर्वाचन कमिशन जे गाइडलाइन रैखा आबो बाय ताबोर जिला परिषद बनि साधारण निर्वाचन खायमानो आपन बागै जों बनो कयखा दायथि दायथिखे निर्वाचन खायना बागै के बमन आशा सेखा आं स्टेट गभर्नमेन्ट परिसिके डाइरेक्शन दिनाय अमन जाहाथे दायथि खायमानथों अमनि बागैनो कक खालायनांगौ अफाइसा बिसिनि दिन कक खालायो परिष्कार आशा सेखा जे आं दायथि दायथिखे स्टेट गभर्नमेन्ट दागिनाय गोसोंनो एडिसि इलेक्शन सासुं लरिनाय ना जे एलायन्स दं माने आबो तिनि जो धर्म रक्षा खायनाय नङ ठीक दङ जेहेतु 2018 निर्वाचन जों जुट खायनाय आसन रक्षा खायनाय निर्वाचन प्रक्रियानि खायगा जे ताबुक जों मंका बरकसनो फ्री हैंड केरना नक अर्थात तिनि जे ताबुक जुट सरी विधानसभानि जे बुक निनि सीट किंबा आसन समझौता खालायनाय थांखिनि जे गभर्नमेन्ट जदिও आबो अलिखित कोनो एग्रीमेंट अलिखित आबो कोनो सैजाकरै हाइपनो बरकसनो कक सामान दङ जोंनो फ्री हैंड केरनाय अर्थात 28 सन खायनाय मटेके गभर्नमेन्ट दङ किन्तु ताबुक जों जो धर्म रक्षा खालायनाय थांखिनि जों मैक्सिमाम सिटिंखौ हयतो जरोङै मानो ओंनि आंगाय जों आबो एक कुरिना खायनाय मटे दिनथिनि एडिसि इलेक्शन सिगां जे दाबो टेरिटरियल काउन्सिल ना माने आबो ओंनाय जा आबो ताबुक पेन्डेमिकनि कारणे हयतो भारतवर्षनि ताबुक निनि पार्लियामेन्टनि अधिवेशन आसुक मैया अब हयतो सिगां ओंनानि सम्भावना गरै जेहेतु आरो अब निनि 125तम 77 संविधान संशोधन खायमानि आबनि मुख तैसि खायना नांगो आरो ताबुक जदि निनि लोकसभा राज्यसभा अधिवेशन खांखैत अब कानाय जे काया कायनो मानो आबन गताव आबन सिगां हयतो नि त्रिपुरा टेरिटरियल काउन्सिल बन जत सीट किंबा जत आसन संख्या दं अब इंगिया नों मानो ताबो आबद हयतो जों अमन आशा खायमानो जे 28 सीटत निर्वाचन